मेडाम सफैबाय ना? औ मेडाम सफैबाय। फै आंजों। अजय सोर जालायखो बेलाय? नोंनि मालिकखौ फासायनानै बाव जायगा लाफैनाया बारा गोबाव जिरा नायगोन आंबो। नोंनि दादागिरिया एबारसो मोनसिगोन आं। अजय बेनो आंनि मेनेजारा, मुङा जगन्नाथ आरो बियो बिनि फिसाज्ला। बिसोर सानैयानो आंनि खामानिखौ सामलायो। मेनेजार, आंहा बैसो जाबाय, बेराफारसे आंहा रावबो गैया। बेनिखायनो मिलायनाय मोननायखाय अजयखौनो आं गासैबो खामानिखौ दायथ' होनाय जाबाय। दा गासैबो खामानिया बेनि आखायाव जोब। मानसि गैयाब्लाथ' आंनि फिसालाखौनो होनो हायोमोन ना। गुबुन मानसिखौ हरखाबै माबोरै फोथायनानै होखो? आजिखालिनि सेंग्राफोरखौ फोथायनो गोब्राबथार। मालिका नैबे फिसाज्ला थासान्दियाव नोंनि फिसाज्लानि मा गोनांथि? आरो नोंस्रा मालिकनि साननायाव हेंथा होनो मा मोन्थाय दं? खामानि मावनो गोसोब्ला जेरै बुंदों एरै माव। सरि सार। बाथ्राखौथ' खोनाजोबखाबाय नङा होमबा? दा नोंसोर थांनानै खामानिखौ मोजां नायहै आरो खावनायनि प्लेन खालामनाङा। जागोन सार। मेडाम बिदिब्ला जों थांसै। सरि मेडाम, आं नोंनि खामानि मोननायनि खुसिजोंनो नोंखौ गावनि बिमा होननानै बुंफ्लांबाय। जेबो नङा, अबसे आंहा रावबो गैखाया। हायोब्ला नों आंखौ आइ होननानैबो गाबज्रिनो हागोन। मेडाम, आं एसे बाहेरायाव ओंखारलांनो, थाब फैफिनगोन। जागोन अजय, नों थांबानो जाबाय। अजय, बाथ्राखौ सानै हयै बुं। बियो जाम्बि नङा, बियो नोंनि इसोरसो। नों जाय न'आव थादों, जायजों खांजादों, बियो नोंनि न' नङा। आं बेसेबां लाखोमाबावनो? जेसेबां लाखोमायो एसेबां आंनि बिखाया खामग्लियो। आदा, मा लाखोमानायनि बाथ्रा रोखायै बुङा मानो? जाय हिन्जावा नोंनो खामानि होदों, बे हिन्जावा रावबो नङा, नोंनि जोनोमगिरि बिमासो। बे नोंनि सिगाङाव फोरमायनो हायैनि थाखाय गावनि कम्पानियावनो नोंखौ खामानि होदों। आदा, नों बेखौ मा बुंदों? नोंगौ फंबाय, नोंखौ फेदेरनो फोलावनो आंहा इसोरजों दायथ' हरजानाय। दा बै समाव जोब्बाय आरो नों गावनि बिमाखौ मोनफिनबाय। नङा, थेवबो आंनि आंगा नोंसो। नाङा आंनो खामानि दामानि। अजय, नों बुजिनो नाजा। नङा आदा, आं नोंखौ गारनानै थांनो हाया। नङा फंबाय, नों थांनांगोन। दिनैनिफ्राय आं बै न'आव थांला। अजय, नों जुदि थाङा बुंबावबा आं नोंखौ दोखो दोखो फैगोन। अजय, गावनिया जेब्लाबो गावनिखा, बिमानिफ्राय देरसिन रावबो जानो हाया। दिनैनिफ्रायनो आंखौ मालाय सानना ला। अजय, आं जेब्लाबो नोंनि गोजानाव थाया। नोंनि लेबार जानानै अरायबो आं नोंनि खाथियाव थाबाय थागोन। अजय फंबाय, थांदो न'आव थांदो। नोंनि नोमाय नागिरबायदां। थांदो फंबाय, थांदो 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 थांदो।
अजय अजय मा जादों मानो दरसि दरसि गोसोआव गाबखांबाय थायोमोन आंहाबो गुबुनफोरबायदि बिमा बिफा दंनायमोनब्ला गोसोआव सोंथि जाबाय थायोमोन आंनि बिमा बिफाया सोर आरो माबायदि होननानै गोसोआव इसोरखौबो रागा जोंबाय थायोमोन आंनि बरादखौ मानो बिदि लिरना हरा होननानै नों सिगाङावनो मानो खिन्थायाखै नों जे आंनि बिमा सोमखोर फिसा नों आंखौ फोथायगोन ना फोथाया साननानै आं नोंनो खिन्थानाय जायाखैमोन आयै आंनि गोसोआ सानबाय थाखायोमोन आइ नङाब्ला आफाया सोरबा सासेया गोथाङै दं होननानै आफायालाय आयै मानो जेबो बुङा आफाया बहा दं सोमखोर फिसा नोमफाया बे बुहुमाव गैलिया सोरबा सुथुरा बेखौ हरनि समाव लामायाव बेंथेनानै गुलि गावदों बियो न'आव फैनानै आंखौ नोंखौ लानानै खारनो थिनदों आरो आं नोंखौ मन्दिराव दोनखुमादोंमोन दसे उनाव आं नोंखौ मन्दिराव लायनो थांफिनब्ला आं नोंखौ नुनो मोनासै बेनो फिसा नोम्फानि जिउ गोमानाय आरो आंनि नोंखौ खोमानांनायनि जारिमिना आयै नों बिसोरनि सोरनिबा मोखां नुदों नामा नै बोराय खोनादोंना खोनादों हामा खोनादों नोंलाय नों जेखौ रायलायदों बेखौ खोनागासिनो दंना बेनाबाथाय सब समाय बेखा बेखा बे अजय कृष्णामोननि बाथ्राखौसो बुंदों आङो मा जाखो फालाय इस्रालाय माथो अजया गावनि गोमानाय बिमाखौ मोनफिनबायनो मा गोमानाय बिमाखौ मोनफिनबाय मा सरित बाथ्रा जाखो बेलाय हा बिदाया दा मा जाबावनांगौ जाखो बेलाय उन्दैनिफ्रायनो इसेबां खांबाय बाबोबाय थांनानै थाहैनाया माथो गोबावसैनो अजया बिमानि न'आव हेदरह बबेनि सोर बेबा बेलाय हरि खामानि मावहैग्रा कम्पानि मालिक हिनजावा बिनिनो फिसानो माथो बा बेनिसो फिसालायबाव बियो बिसिबाया गोदो सासे गथ' दंमोन बेनो जाखाथारगोन बे फिसायाबो गोदो खास्रि बिस्रि बुथार जाबाय बे समावनो फिसाखौ खोमानांदों बियो ओंखायनो मालायनि गथ'फोरखौबो खांनो गिलाय लांथारसै आङो देरब्लाथाय बिमा बिफा नागिरना ब्लद थांग्राखायनो नों थिगखौनो बुंदों बुरि जोंना रावखौबो खाङैयानो थिग जामारदों शाला बे मानसिया माब्रै जोंनि मालिक जानो हाखो शाला प्रतिभा नोंबो आंनि आखाइजों गनाय नङा शाला रिलेक्स देबा रिलेक्स बेखौबो फिसाजों लोगोसे सोरगोआव थाबैनो फाथायहरनांसिगोन सार बै सानखालिबो बासायनाया बे सेंग्रायानोमोन अ बिदिब्ला गावखौ बासायनायनिसो बान्था होदों बै सेंग्रानो आफा मा बिदिब्ला बेसोर सानैखौबो खेबसेनो उरायहोनसै नामा नङा देबा जोंनि मावनांगौ खामानिया बे खेबाव गोब्राबसिनसो जाबाय बेखायनो जोङो मोजाङै सिन्था खालायग्रोनांसिगोन गरसे गुलिजों मानै सिखार खालायनो हानाय बायदि आरो गासै धोन सम्पतिनि लेखा पत्रआ जोंनि आखायाव फैनाय बायदि देबा जोंनि खामानिया साक्सेस जानायनि सिगां बेनि सिङाव थानानै खामानि मावनांगोन कृष्णा नों जेबो जिंगारासि आं दंना जाय फंबायखौ दान्दिसे नुवाब्लानो होख्राव होख्राव नागिरोमोन बे फंबायनि अनगा नों बोरै थानो हाखो कृष्णा जों गोजानाव थांनाय मानसिखौ गोसोखांबाय थानो नांला बराद ओरैनो थायोब्ला गासिखौबो सहायनांगौ जायो आदा अजया जोंखौ नागारनानै थानो हादों दा बियो गावखौनो गाव सामलायगोन नोंसोर दुखु खालामबाय थानानै जेबो लाब गैला नंगौ आदा दा जोङो मोजां न'खर दानायनि थांखि लानांसिगोन नोङो जोंखौ उन्दैनिफ्रायनो गोबां खस्थ'जों खांबोबाय दा नोङो बाजै सिराखौ हाबा खालामदो जाम्बा नों बावबाय बिक्रमजों नोंनि थाखाय बै समाव चेलेन्ज लाना फैनायखौ बे न'खराव सिगां बेवायसो फैग्रोगोन बेवाय कृष्णा जों नोंखौ हाबा होग्रोगोन जोंनि हाबाया उनावसो जागोन औ कृष्णा हाबाखौ नोंनो लाग्रोनांगोन आरो बिक्रमा खोथा होखादों नोंनि हाबाखौ गावनि न'आवनो गाजा गोमजायै खुंना हरनो होननानै
बाय मम्मी बाय बाय हाबा बोथोराव सोरखौ खेल खालामथ्र'नो लेंहरनायानो मोजां जादों। आं बिदि बाथ्रा बुङाखै। नोंनि फंबायखौ आङो सासे बिजनेसमेन होननानैसो आङो फोसावदों। आं नोंनि फंबाय होननानै आं फोसावाखै। नोंथाङा बेखौ मा होनखो? नंगौ, जुदि नोंनि फंबाय होननानै मिथिनायमोनब्ला आंनि मान सन्माना थानाय नङामोन। नंगौ, आफाया थिखौनो खालामदों। जोंनि फंबाया सासे क्ररपतिनि फिसाजोजों हाबा जादों। बेनि गेजेराव जों बादिखौ रायखाङोमोनब्ला आंब्लाबो एसे गोसोखौ दुखु मोनखागौमोन। आरो आं बेखौबो फोसावखाबाय, फिसा आरो बिजामादैया बे न'आवनो थासिगोन। आफा, नोंथाङा बेखौ मा बुंदों? आंनि फंबाया बे न'आवनो थासिगोन? बिफा मानि गोदान राव जालायखो बेलाय? नों जेबो मिथिया, नों सिरि था। नोंथाङा बेखौ सानस्लाबाबालानो बुंबाय नामा? नोंसोर जा खोनादों बे थिगानो। नोंसोरनो साननानै नाय, आंहा फिसाजोनि अनगायै सोर दं? जोंखौ बोरायबा बुरैबा सोर नायगोन? नोंथाङा बेखौ हारसिं माबोरै जौगानो खाखो? कृष्णाखौ लेंहर, जों बेजों एसे रायलायनि। कृष्णायाथ' गैया। बिसि फिसाय सानैजों सिक्किमाव बेरायहैनो होननानै दासो बिसि फिसाय ओंखारलांदों। मा? कृष्णा गैया? हरि, बेथ' नोंनि फंबाय असे नङाना, खांजानायसो। आरो नोंहाथ' सासे फंबाय दंबावो ना, बेलाय माथो जाखो? बास आफा बास, रानखानाय गारिखौ दाखुख्लाबावसै। आं हारसिं थानो हायो, मानोना आं हिनजाव नङा, हौवासो। आरो फंसे बाथ्राखौ खोनासं, आंनि फंबाय क्ररपतिनि फिसाजों हाबा जादों। बे न'आव रंजा खुसि थानो मोननांगोन। थौ आदै। हरि, र' नोंसोरो हरिनि गोसोखौ दुखु होनाया एसेबो मोजां जायाखिसै। बिफा, नोंनि खोथाया मा सब समाय उल्थां फाल्थां? नों जेबो मिथिया। हरि, गोसोखौ हमथा। कृष्णाया फैग्रोथों, जों थांनानै बेजों मोजां रायलायफिनगोन। नांला श्रेया, आं बुजिजोब्बाय। बियो इसोरनि माया गेलेहोनाय। फंबायफोरखौ फेदेरनानै हरनो हानायानो आंनि मावनांगौ हाबा। बिदि नङा हरि, अजया थांबाय, जों कृष्णाखौ बेबायदि हगारनो हाया। आरो कृष्णायाबो नोंखौ नागारनानै थांनो हानाय नङा। जों बेखौ लायना होफैफिनथारगोन। श्रेया, आंहा मा दं? बेफोरखौ लाबोनानै आं मा गोजोन होनो हानो? जबरदस्ति लाबोनानै गोजोन होनो हायाब्ला आंहा पाप जागोन। हरि, नों मानो गोसोखौ इसिबां दुरबल लाबाय थायो? थ' थांसै। माखौ लाजिबाय थाखो जाम्बा बायदि? फै। रलि, इसिबां माहाजोनावलाय बोरै हाबनोब्रा? मा बुंलाबाय थायो? आयै, फै। आयै, फैदो। जिरायदो। आयै, ए बिजामादै जागोना सफैबायबो? थोजों बिसिथा, लिम्बा लाजि खुथार। दा लासिगोन। आइ मोजां ना? मोजांथार। आयै, बाबा आरो आदामोनहालाय? दङ र', आं लिंना लायनि। दे। बिदायाबो आंनि मालिक जाबाय, आरो फंबायाबो आं गोसथोनायखौ लांनानै हाबासो खालामहैबावबाय। राखेब, टिना आरो कृष्णाखौ जिउ फोजोबनायनि खायदा ला। आं मोनाखैब्ला बिसोरबो थांनानै थानो मोना। बेखौलाय मा जिंगासिदों? मानसि बुथारनो मोनैयाबो गोबावखासै। सुरु खालामफिननांसिगोन। कुल डाउन देबा, कुल डाउन। नों बेफोरखौ जेबो टेनसन लानो नाङा।
प्रतिभानि प्रपार्टिखौ जोंनि आखायाव माबोरै लाबोनो हागोन बेफोरखौसो जों सिन्था खालामनांगौ। नै खोनासंलाय, गिताया गावनि मोजां मोननाय सेंग्राखौ लानानै फैदों, नोंसोरखौ लेंहरदों। थौ माबायदि मोनदों नों जोंनाव फैनानै? समायना समायना सिख्लाफ्रा बेबायदि न'खरावसो जोनोम जायो। दिनैसो मिथिबाय आं। बेसो बाबा, बेनो आंनि मोजां मोननाया। बेथ' जोंनि बाबा, आदा, मोजां ना आंनि मोजां मोननाया? औ मोजाङै, जोबोद मोजां। औ मोजां, जोबोर मोजां। आफा, बियो बोरै जाखो? गिताया मिथिया नामा? आंबोथ' गोमोबायसो, बियो बोरै जाखो? मा बिजामादैजों रायज्लायनो गोसो गैला नामा? सानैजों मा ब्रुं ब्रुं? नङा जेबो नङा। गिता आइ, थां साहा फुदुंना लायदो थां। नाङा, आं साहा लोंखाया। आं ओंखामसो जालांगोन। आरो आंनाव मोनसे हुदा दं, जासे जानानै सोनानै लांबावगोनसो। आफा, मानसियानोथ' बे नंगौना नङा जाखो? सन्देहसो जालायलांबाय आं। थैद सिथा। बिमा, अब्ला थां जानाय लोंनायखौ रेडि खालामै थां। दे अब्ला आं रेडि खालामहैनोसै। अजय, नोंसोर थाथ', आं ड्रेस सोलायनानै फैनि। दे। मेनाजार, नोंहाबो माथो जोबोद समायना फिसाजो दंलाय। बेबायदि होननानै मिथिब्ला आङो माहा लांखायावनो हाबा खालामखांसिगौमोन। नों मा रायलायखो नोंसोरो? आफा, मा रायलाय मादामोन नोंसोरो? जेबो नङा, जेबो नङा। गिता, नोंसिनि आदा आफाया आंखौ जोबोद फसायबाय। बिसोरो हाबानि सोमोन्दै रायज्लायनो थाबैनो लेंहरफिनदों। वाह, बाबा आरो आदा, नोंसोर आंखौ एसेबां अनोना? मानो अना जानो? हेल'। आं थांगासिनो दं। गिता, आं थांनांसिगोन, मोनसे आर्जेन्ट खामानि जाबाय। अजय, ओंखाम जालांदो ना, प्लिज। नांला गिता, बिजनेसखौ एंगारजाया। नङाब्ला आं देनां नोंखौ माजों फिनो? थादो। ओइ रथ'लाय। मा जालायखो नोंहालाय? बेरेफुंजानि लामा बेंथालाबायनो जाथ्रा नस्थ'लाय। नङाबाथाय आंखौ नायनो हाथ्रा नामा? एसेबो रायज्लायजाबनो सैया। फंबायखौसो हाबा होग्रोबाय, नोंहालाय माब्ला लागोन आंखौ? आं दानो हाबानि खोथा सानथ'वाखै। मा बोरायलायजासे थानोसै? आरो आंखौबो बोरै होनसै? नोंखौलाय सोरथो नेनो थिनदों? नेनो हायाबा गुबुनजों थांबानो जायोना। ओइ, नों मा सब समाय खेलाल'? बुंनानो आंखौ माब्ला हाबा लागोन? बुंना हरि, नों आंखौ माला लामारगोन? श्रेया, नोंहा आंनि सायाव फोथायनाय गैया नामा? आं नोंखौ उन्दैनिफ्रायनो इसेबां मोजां मोखां मावदों। नोंखौ लायाबा सोरखौथो लानो आंलाय? नों एसे नेथ'बाव। आं गावनि आथिङाव गसंनो हाग्रोनांगोन ना। हरि, जों सानैजों खस्थ' खालामनानै जागोन। नों हारसिंल'थ' नङाना? थेवबो एसे नेथ'बाव। आंहा खामानि मावनायनि टाइमा जाबाय, आं थांसै दे। मेनेजार। औ मेडाम। मोजाङै सोलिदों ना? औ मेडाम। दे। आदा, आंनि सिगाङाव लेबार मावनानै जानायखौ आं सहायनानै थानो हानाय नङा। फंबाय, आंनि खाफालावनो बेबायदि मावनानै जालांनांगौनि लिरना हरबायब्ला मावाबा माथो उफाय? आदा, आरो नों दिनैनिफ्राय जेबो खस्थ' खालामनांला। आं नोंखौ नायसिगोन। नाङा अजय, नों बिदि खालामनाङा। नोमाया गाज्रि मोनगोन। हरि, नों बेखौ मा बुंदों? आंनि फिसाया जेखौ मावनानै गोजोनो, आंबो बेजोंनो गोजोनो। बेलाय बोरै बिनि फिसा जाखो? हरि, नों उन्दैनिफ्रायनो बिमा बिफानि अननाय होनानै आंनि फिसाखौ खांबोबाय। नोंबो सासे अजयनि बिफा। बेखायनो अजयआ नोंखौ नायनांगौनि दायित्व दङ। अजयआ बेनि बोरै फिसाला जाखो? आदा, नों दिनैनिफ्राय बे कम्पानियाव खामानि मावनो फैनो नाङा। आरो कृष्णाया माब्रै दं? अजय, कृष्णाया आंजों गैया। बियो टाउननिफ्राय फैनानै गावनि मोजां मोननाय सिख्लाजों हाबा जानानै बिहाव बिखुनजोनि न'आव थाबाय। जायखौ बांसिन अनोमोन बिसोर बेबायदि आखु दिन्थिबाय। आदा, नों जिंगासिनो नाङा।
आं कृष्णाखौ थांनानै बुजायहैगोन। नाङा फंबाय नाङा, नों बिदि खालामनाङा। मालायनि गोजोन संसार जानायखौ हेंथा होनो नाङा। मेडाम, आं थांसै। आदा नै थादो फंबाय, आं थांसै। मेनेजार, लेबारफ्रा फैजोबाखै नामा? दामानि माखासेया सुथि लादों मेडाम। अ, जों दिनै फैथ'नाय जानाय नंला। थाथ'दो। जागोन मेडाम। आप यहाँ? हाँ, वो झुमकी ने बोला कि शिव अपना टिफिन लेकर जाना भूल गए। दिया बस वही देने आए थे। झुमकी भाभी ने आपसे कहा कि टिफिन ले। आयै, आं नोंसिनि बुद्धि साजायनायखौ गासिबो मिथिजोब्बाय। नोंसोर आंखौ दिनै एसे गाबोन एसे बे न'आव थाथायलांनायनि मुहुनि फोनांगासिनो दङ। नाथाय आङो नोंसिनि बेबायदि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा। जावैसो, नों गोरोन्थि बुजिबाय। जों नोंखौ गोसो जानानै लाखियाखै, लाखिनो गोनांथि जादों। नोंनो साननानै नाय, जोंहा थिना फिसानि अनगा सोर दं? नोंसोर गावसिनिखौल' सानदों। आदायाथ' आंनि अनगा रावबो गैया। आयै, आं नोंसिनि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा। आयै, आं बेवाइजों लोगोसे रुजु-रुमुयै संसार जानो लुबैदों। नांगौबा नोंसोर देनां बोरायब्ला बुरिब्ला जयैनो गोरोबलायनानै थागोन। सिना आइ, नों जेखौ सानो बेखौनो मावदो। आं नोम्फाजों रायलायसिगोन। दे आइ, नों माला थाङो थांबानो जाबाय। जागोन आयै। अजया प्रतिभानि फिसाज्ला, अब्ला बै समाव बिनि फिसाला बासायबावदोंसो। औ न, बेयो बोरै जाखो? आफा, माखौ इसिबां टेनसन लाबाय थादों? डाक बुरबक, माखौ टेनसन खालामदोंसो होन्दों नोङो? जेलाव थानानै गयोबाथ' रंजा। बुथार जागोनखौ मिथियाखै नोङो? बुथार जाजोबगोनखौ? गासिबो प्लेनिंआथ' थेर बेथेर जाजोबखाबाय। दा जोङो जिउखौ बासायनायनिसो राहा दिहुननांसिगोन। आफा, नों बे हारसिं मानसिखौ मानो गिदों? मोसाना लख्रा बेलाय। नोंनाव बोलो गैया जानो हागौ। जोंखौ दांनायथोंलाय। नुनायावथ' जोबोद गरम, खिन्थु खामानियाव गैया। नोंनि लोगोफ्रा साबसे दं? लोगोफोरखौथ' जेसेबां नांगौ एसेबांनो मोनगोन। लेंहरबानो फैयो। नों थांनो नाङा। जेरै बिफाखौ बुथारदों बेबादिनो रावबो मिथिनो मोनै जिउ फोजोबहो। जिंगा दासै आफा, बिफाखौ बुथारग्राखौ मिथिनायनि सिगां गावखौबो बिफाजोंनो फाथायहरगोन। बहा बारग'नो बेलाय? आदा, नोंसो उन्दैनिफ्रायनो बेखौ फेदेरबोदों फोलावबोदों। बेथ' नोंजोंसो थानांगौमोन ना। नोंखौ गारनानै मानोथो थांखो बियो? नाङा फंबाय, आं बेखौ गोमानाय बिमाजों लोगो हमहोफिननो हानायानो आंनि गोजोनमोन। बेवहाय नोंसोर मा आदा, नों जोंखौ अराय समनि थाखाय नोंजों फैला होननानै सानदोंमोन नामा? नङा नङा, आं जेबो सानाखै। खबर गैया दबर गैया फैनायखायसो आङो सोंनाय जादों। बेवाइ, आइ आफाया नोंखौ गोरोन्थियाव दुखु होफ्लांबायबा निमाहा हो। आइ आफाया नोंजों अराय समनि थाखाय रुजु-रुमुयै संसार जानो थिनहरबाय। हे गसाइ, नोंनिसिम रोजा रोजा साबायखर। थेवब्ला फंबाय, आं दिनै जोबोद खुसि। मानोना बेवाइ आरो फंबाया आंनि न'आव फैफिनबाय। आदा, नों दिनैनिफ्राय खामला मुजिरा मावनांला। नों आंखौ उन्दैनिफ्रायनो खांबोबाय। दा आं नोंखौ खांफिनसिगोन। बिहावा आंनो खामानि होबाय। नाङा फंबाय, खामानि मावालासिनो थायोब्ला हाइ प्रेसार जानानैसो थाब थैगोन बियो। बेवाइनि गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि संनाय जायै जायै। कृष्णा फंबाय, बेवाइया मेंबाय बे, थां न' सिङाव रेस्टलायदो थां। औ, माथो थियाटार बायदि बेयाव ज' गसंलायनानै डायलग होलायबाय थानो। सफैबाय ना? औ मादै, फै फिसा। अजय, बियो दैजि, गोदो नोम्फानि बिजनेस पार्टनारनि फिसाजो। हाय। हाय। आयै, आं अफिसाव थांनो। नोंसोर सानैजों रायज्लायबाय थाथ'। दे फिसा। दैजि, बेनो आंनि फिसाज्लाया। वाव मादै, जोबोद हेन्डसामखा। जाम्बि थां, ड्रेस सोलाय थां, बैथिं रुमा।